guys, जोंहा मैगं खानो नागिरदों बोराय बुरि थास' बिथराइ खानो नागिरदों आरोना जोंहा गाइसमोन बोराय बुरि फैद' गाबालाय दसेल'सो मोना मोना थांनाय नायनि फैद' बेखौ ला लालै फैला हट मेथं मोगोन दालां नै लोगोफोर जोंना बारियाव नोंसोरसिम जोंहानि बारि नङालै गामिनिसो मानो दोनगोन दालां मानसिनि मानो होनबावनो ना गोरानजों थास' बिथराइ मिमि फालतु गथ'आ नै ब्लग खालामलायबावदोंसो नेनो हौवाखौ बोरै होनो आरो हौवादों फैद' जानला मानला होननो ब्लग खालामनायफ्राव खि गोरलै ओंखारगोन गथ' नोंसोरसिम थौ सान्दुं गोसाथार गाइसमोन सतामिन जादों सतामिन कापिलिन दाउनो गोराव माना मुनिबो मोनोमोन आरोना गाइसयाव ओमफ्राय देग्लाय गैया सताबिननि सिजौ बाथौ जाङो हाय होननांगौब्ला हाय गाइस जों बेरायनो फैदों हौवा हिनजाव मैगं खानो फैदों होननांगौ सताबिन नङालै आं आसखासो होनदों आंना माबा फिल्म दं आरो माबा मा होनोमोनलाय मोनसिगोन गामिया ओइ साब्बाय mana bara bari खानो फैदों जों ओलं माना मुनिबो थायोमोन माना मुनियानो गैया दंना गैयाथाय थास' बिथरायाबो ओइ थाबबाय हनै गलायनाय है गैया खोमालै गैयादां माथो मोना नुवाखैनो आङो ओइयावसो थायोमोन एखुनावसो थायोमोन ना बेयाव नागिरबा मोनासै आरोना थास' बिथराइखौनो ओइथिं नायना फैनि आं बोराया फैयासै गियोनो मानसि सावनाय दं नालाय बिथिं सावफैबाय थायो आरोना ओमफ्राय बेखौ गियोनो आरो ओंखायनो आं नायना फैनोसै होननानै नायफैदों बेयावबो गैयाबाथाय ना गोरानजों टेस्टि जानो सानलायदोंमोन आं गाइस थास' बिथराइ जानो लुबैदोंमोन आरोना देनजारनो बिराद गोबाव जाबाय जायैया टेस्टि जायोना ना गोरानजों बेदरजों गैमारा ओरैनो फैगारबाय जों गाइस माबा खोन्थागौमोन आं बिराद थायोमोन आरोना बेयावनो बिराद थायोमोन आरो थास' बिथराइया देग्लाय गैया बिराद थाखायोमोन आरोना इयाव जेवनो मोननै मोनथामल' एसेल'सो दङलै बारा गैया हा खनसायबा मोनगोन खोमालै खनसायबा मोनगोन थांसै गैला मा खालामनो सुबिदाखौनो होआ सिथोबा आखायावबो मैगं आफाखौबो सिखा र' गावहा ओमफ्राय मबाइल थुदों